Nay murgi ane. Hello guys, di Bodo vlog YouTube channel bयखौबो बरायबाय guys. So guys, दिनै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दिनै धामाका भिडिअ लानानै फैगोन आं दिनै मा होनो आघोन मासनि ओंखाम गोरलैनि थाखाय धामाका भिडिअ लाबोनानै फैगासिनो दं. So जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय. So होमबा बाहेरायाव देखायनोसै आं guys. थांनोसै आं बाहेरायाव नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ. पुरा संगासिनो दं आरो नैथिं मा होनो बानलु आरो हाइजें देबाय आरो मा होनदो गल'नि हाबा जायबा मबाइल साफायदों बिथांनिनो हाबा अबे मजा आएगा ना भिडिअ गदाय लाना फैदों सासे लाहार फाहार अनला ओंख्रिजों जाहोगोन आरो नैथिं मा होनो माइ अन्थाइ बेदर एवगोन आरो इथिं ना नायानो बेदरा नै पुरा रेडि जाजोब्बाय आरो संगासिनो दं आरो दा हिनजाव गोदाना न' सिङाव दङ दा बर'गोन 12थायाव मा होनो मैगं बासिगासिनो दं आरो बान्दा कबि आलु पुरा बान्दा कबि हागासिनो दं आरो ओंखाम गोरलैनि नोंसोर साथामा दा बेदरखौ आंनो एसे बारा हर दे नैलाय बे सासे बे गिदिरसिन आरो आंनि हिनजाव गिदिर आरो नैबे सेकेन्ड आरो नैबे थार्ड आरो नै guys नैबे मा होनो एकदम उन्दैसिन आरो इयो लाजिदो देखाय उन्दै माइरंखौ जावदों दानिया माइरङा माइरं नागिरगासिनो उन्दैयाव लाजिदो अबाव मामिनि माइरं नागिरना मोनाखै अनला संना माइरं गोरलै अनला बेदरखौथ' आंनो फाख्रोखानाय नङा नायनानै आं जायालासिनो अनला जानो नांगौ ना लाना फैसा आं बावनायखौ लाबोदों आङो Halo guys, खुलुमबाय नोंथांमोनजों गोदान भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै मा फुजा ओंखाम गोरलै बिथिं अदाब जावबाय मोनसेल' माथो अदाबाबो नै इथि साराय सुगासिनो आरो जोंना साराय सुनायनि लिडारा साराय
नोंसोर माइरं सुगासिनो दं आरो नैलाय बाजै गावदों आरो मैगं हागासिनो दं ओइ दा आंनो दरनै बारा होदे बेदरखौ ओमफ्राय नैथिं मा होनो ना सायगासिनो दं आरो नै नाया मला ना मा होनो गाइस नै बियो गोदो आं गोसोथोफ्रामनायमोन आरो ओमफ्राय आंखौ गारनानै बेलेगजों हाबा जाहैबाय दा गामियाव ओंखाम गोरलै जानो फैदों आरो नङालै गाइस मा होनो आबै जायो नालाय आं एसे एदावबाय आरो ওই যে একটা এটাও কি কয় আগের বুড়ি আসলে না আমার থয়া বেলেগ খানে বিয়া হয়েছিল এখন আরো আইছে আমার কাছেই আইছে জায়গা হ্যাঁ मा होनो गाइस इसोरनो दा बे गथ' साबबानि ओंखाम गोरलैनि नियमाव साबबा हौवासा गथ'फोरनो जेनेबा लावखार जिखिनि गथ' उन्दै उन्दै लावखार माबायो नालाय बिसोरनि थाखाय होग्रोबाय आरो खदाल जानानै ओमफ्राय दा खदाल बुसिनो आरो जायैनि सिगां खदाल बुनानै जासिनो आरो दा बावगासिनो देउरिफोरा बाथौनि नियमाव साबबा जिरायबाय आरो गाइस ओंखाम खुरबायनि गाइस बावग्रोसिनो आरो बेहाय बावग्रोनानै ना बेदर ओंखाम दालि जिखिनि दं दाथ' जोंना अनला ओंख्रिसो नालाय अनला ओंख्रि बानायबाय होबाय आरो बेखौ बावखांनानै खदाल बुखांनानै ओंखाम राननासिनो आरो जोंनि देवसि बाथौनि देवसिफोरा होगासिनो आरो दा अनला होबाय अनला होबाय गथ'फोरनोबो ओंखाम होबाय आरो दा बहुत मानसि जादों आरो गाइस अरायथिंबो रेडि जानो थाखाय रेडि जानानै थाखाबाय आरो इथिंबो ओइथिंबो माबा मा होनो लाब्रा होबाय कबि आलु गथ'फोरनोबो होखाबाय आरो ओमफ्राय नैबे देउरि सानैया जोंनि जाहैबाय गाहाय देउरि बावनो लाहार फाहार खालामबाय बावखांनायनि उनावनो जासिनो आरो बिसोरो सान्थि सारबाय तारमाने गाहाय देउरिया बावगासिनो दं आरो नै गाइस बिराद जागोन दा राजा बिराद जागोन दा राजा दा एसेल' जाना थांसै जायो नै बोरै लाजिनो प्लेटसो खाबाय नैनो राजा सिनायलाय राजालाय आरो नैबे सासे ओइलाय
Ibu Bukan teknik lagi. नहीं मुर्गिया नहीं जायनो सिगां जानो हायो बिनोनो प्राइज होगोन जायनो सिगां जानो हायो बिनो प्राइज जाय सिगां जानो हागोन बिनो प्राइज मोनजागोन नै गाइस जाबायनि जाबायनि नै हख्लायबाय मांगे मैं पूरी करता हूँ। मेरी एक ही तो मांग रहती है कि सब्सक्राइब कर दो चैनल को। तो जिसने भी चैनल को सब्सक्राइब किया है उसको जय हिंद, जय भारत और दिल से सैल्यूट। इस तरीके का सैल्यूट जिन्होंने सब्सक्राइब कर रखा है और जिन्होंने नहीं किया है कर दो यार आज।